नमस्कार खुलुमबाय मेहु आब्लकाद जेम्स मुसाहारि आरो आंनि उन्दै बर' हारिनि बिर जोहोलावजो आरो आंनि लोगो नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द। नोंथांमोना आं भिडिअखौ मानि सायाव लाबोनो नागिरदों मिन्थिखाबाय खोमा। बे भिडिअखौ लाबोनायनि आगोलावनो आं फंनैसो बाथ्रा बुंनि। आंखौ सासे रिंसार नार्जारिया बुंदों आरो नों हिउमेन राइट्सनि बागै बाथ्रा बुंदों, नों हिउमेन राइट्सनि डिफिनिसनखौ बुंना होलाय होननानै। आं सासे जाम्बासो, नों गोरोंबा, नों इसेबां गोरों, नों इसेबां मोजां फरायनाय, आंनियाव डिफिनिसन नों बिलायना नों इउटुब खुलिनानै नों बुजायना होआ मानो, आंनो बेखौसो नांगौ। नोंसोरो दिनै बुजायना होयोब्ला आं दिनै इउटुबखौ बन्द खालामनानै सिरि थासिगोन। आं गथ'फोरखौ खेलाल' फोरोंसिगोन, खेला फोरोंनानै आं बुजायसिगोन गथ'फोरखौ। बक्सिं, फुटबल, हकि, 100 मिटार खारनाय, 200 मिटारखौ बोरैबायदि खेला गथ'फोरखौ आं फोरोंनानै आं गथ'फोरखौ आलादा लामाथिं लाना थांसिगोन। आं बेफोर बाथ्राखौ बुंला, बुजिबाय? आरो आंखौ सासे मानसि बुंबावदों आरो मा बुंदों मिथिबायना? गुबुन आर्मिफोरा जेबो बाथ्राखौनो बुङा, नों एसेबां स्मार्ट, नों एसेबां गोरों होनना बुंदों। भाइ आं मा बुंनोलै, गुबुन आर्मिफोरा बुङा नों जेम्स नों एसेबां गोरों, नोंल'सो बुंबाय थायो। आंबा फंसे बाथ्रा बुंनि, खोनासं। सासे मानसि जोबोर गोरों, जोबोर फरायनो गोरों, साख्रि मावो, बे मा खालामो? न'आव थांलाय फैलाय, साख्रियाव थांलाय फैलाय रावखौबो जेबो बुङा, मिथिबाय? नोंनि थाखायबा बै गोरोङा बुंनांगौमोन, नंना नङा? ओमफ्राय आंथ' 8 पासल'सो, आंथ' 8 पासल' फरायनाय मानसि। नोंनि थाखायबा जों जाम्बाया जेबो बुंनामोन, बै गोरोङा बुंनांगौमोन। अब्ला बै गोरोङा मानो बुङाखै? आंनो बेखौसो, आंनो मा नांगौ? बबे बिजाबाव, बबे डिक्सनारियाव लिरनाय दोङो जाम्बाया जेबो बुंनो मोना, 8 पास फरायनाया जेबो बुंनो मोना? आं बेखौ नों खोन्थि, बेखौ नों देखायना हो, आङो जेबो बुंला भाइ। आरो नों बायदि मानसिखौ मा होनना बुजायनो, नंना नङा? गुबुन आर्मिफोरा जेबोखौनो बुङानो, अब्लाथ' बिराद गिनो लागालै भाइ नों बायदि मानसिजों। नोंखौ दिनै सोरबा मानसिया जेम्सखौ बुथारलै, 5,000 होगोन होनबा नोंथ' बुथारगोन माथो, नंगौना? नोंथ' बुथारगोन माथो। नोंसोरबायदि मानसिखौ भाइ बुजायनो हानाय नङालै। आङो सैथो बाथ्रा बुंनोसो थाखाय इउटुब बानायदों नालाय, बेनिखायनो आं सैथो बाथ्राखौ बुंनाय लोगो लोगो बिसोरनि गोसोआव जोबोद दुखु मोनो आरो लाजियो। आरो आङो नुयि बाथ्रा, खोनायै बाथ्राखौथ' बुङाखै, नुखानाय बाथ्राखौसो बुंदों, नंना नङा? खोनाखानाय, नुखानाय बाथ्राखौसो बुंदों। जियानो जा, आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन, नोंसोरो नोंसोरनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय नोंसोरनि थांखिखौ मोजाङैनो होसो। आरो नोंसोरो टटेलि खामानि मावना, आं बेखौनो बुङो। माबायदि टटेलि? जेरै फरायदोंबा मोजाङै गोसो होना फराय, खेला गेलेयोब्ला मोजाङै गोसो होनानै खेला गेले, फुटबल ग्राउन्डआव थांनानै टाइम पास खालामना फैनाङा। खेथि मावोब्ला खेथिखौ मोजाङैनो माव, टाइम पासनि थाखाय मावनाङा। आं बेखौनो बुङो आरो अब्लासो सिमाङा जाफुंगोन फंबाय बिनानावमोन। मालाबाबो गिनानै नङा, सैथो लामाजों थां, सैथो खामानि माव, गिनाङा। नोंसोरनि थाखाय खामानि। आं बेफोरबायदिनो दिनै फंसे बाथ्रा बुंनो फंबाय बिनानावमोन। जोंनि दाख्लैबावै नंखाय मानसि सासे बर' गथ'खौ जोंनि थफि लाग्राफोरा गावथारबाय, नंगौना नङा? आं बेनि सायाव बाथ्रा बुंबावनि, हिउमेन राइट्सनि बागै। खोनाबाय? दिनै सानजा खर' जेनेबा सनितपुर, दिखियाजुलि, ओरै पाहार सेराव थानाय, जेरै जोंनि बाक्सा, उदालगुरियानो जा, चिरां, क'क्राझार, बै फाख्राफोरा सोरबा गथ'खौ हमना लाङोब्ला मा खालाम? नोंसोरो लगे लगे थफि लाग्राफोरनो खबर हो। थफि लाग्राफोरनो खबर होनाय लोगो लोगो बैसोरो जेबो खालामनो हानाय नङा, बिसोर मोननाय लोगो लोगो। अब्ला बै थफि लाग्राखौसो जों दा गिनांसिगौ। थफि लाग्रायासो जोंनि बर' गथ'खौ बुथारगोन। मानो होनबा मामाया जोंनि सायाव बिराद डेन्जार बाथ्रा बुंगासिनो दङ, बे जोंखौ फोजोबस्रांनो नागिरगासिनो दङ। अब्ला जों मा खालामनांगोन? गासैबो खौसे जानानै मा खालामनांगोन? जों बै थफि लाग्राफोरनि बे न'आव थांनानै नेहैनो हानांगोन, बुजिबाय? जि जायगायाव लाना थांदों। जों 24 घन्टा सासे गथ'खौ नेनो हायोब्ला बिसोर जोंखौ जेबो खालामनो हाला, बे गथ'खौ बिसोर बुथारनो हाला। जोङो बै उमुगनिसोमोन, इउपिपिएलनिसोमोन, बै उमुगनि फिसासोमोन, बेफोरबायदि बिपिएफनिसोमोन, बेफोरबायदि साननाङा। जों सासे गथ'खौ बासायथारनांगोन। जोङो खौसे जानानै बे गथ'खौ जों नेहैनो हागोन, रावबो बुथारनो हाया। दिनैनि दिनाव रावनियावबो नैदि सेल्थ' लाग्रा मोनबाबो बुथारनो हाया, मिथिबायना? जों रायजोआ खौसे बिसोरनि न'आव नेना थायोब्लानो बिसोर माबानायाव न' गदराव हगार हरनानै बे गथ'आ गना फैफिनगोन, मिथिबाय? बिसोरखौ जों बुथारनो चान्स होनाङा, जों खौसे जानांगोन। आं बेखौनो बुङो आरो नोंसोर आंखौ दि एसेबां डेन्जार कमेन्ट लिरो, गाज्रि कमेन्ट लिरो, खोनासंना ला, आं फंनैसो बाथ्रा बुंनि। बै जोंनि बे सोरो मिथिबायना? बेयो खानाय गोमोना दिल्लीयाव थाग्राया, भाय' बेहन' होनग्राया, पलिटिक्स पार्टिखौ मोननैल' खालामनो नागिरगासिनो दङ। नोंसोर मायाबा बुजि मोनदों? मोनसेखौ आखाइ आरो मोनसेखौ बिबार। फिसा पार्टिखौ सब फोजोबजोबनो नागिरदों। दिनै जों बर'आ खौसे गैया, खौसे गैया नालाय जोंखौ दा बिबाराव जाजोब्बाय, नंना नङा? जों खौसे थानायबाथ' बिदि जानाय नङा बर'आनो। अब्ला जोंनि फिसा पार्टिया मा जाजोबगोन? सब बिबाराव थांजोबसिगोन। बेनि आइडिया बेलेगखा। बे बोराया मोननैल' खालामनो नागिरगासिनो दङ, जाहैगोनबो खौसे गैयाबा।
जेरै साउथआव खौसेनि थाखाय साउथखौ हाथ'वाखै केरेला तामिलनाडु मुम्बाइखौ हाथ'वाखै महाराष्ट्रखौ नङाबा गासैखौबो हाजोब्बायानो बे गासैखौबो खोमाजोब्बायानो बे बिबाराव लाबजोब्बाय अब्ला जोंनि बर'आबो बेफोरबायदि खौसे गैयाब्ला आरो दिनैनि दिनाव बेफोरबायदि जाहैजोबसिगोन आरो अब्ला जों आरो मा बुंगोन नंगौना नङा बेखौनो आं बुङो आरो जोंनि बर'आ खौसे जानांसिगोन गोदो जि जाबाय दा जों खौसे जानो रोंनांसिगोन आरो आं बेखौसो बुङो अब्ला जोंखौ बेफोरबायदि फुथारनानै गादबनो नागिरगासिनो दङ मामाया जोंनि मानसिखौ 100% फुथारगोन सासपेक्ट खालामनानै नोंसोर गावबा गावनो हुसियार जानांगोन आरो जों खौसे जानांगोन रावखौबो गिनाङा जोंखौ जेबो खालामनो हाया आं बुंनाय बायदिल' खामानि दं गासैबो जमा जमा ओंखारजोब गासैबो जमा जमा थांफाजोब सोरखौ हमना लांदों बास जेबो नङा ओरैनो बेखौ हगारनो गोनां जागोन बुजिबाय नंगौबाबो बै मानसिया नंगौ मानसिबाबो गिनाङा नंगौबाबो बेखौ जोङो बुथारनो चान्स होना 24 घन्टा नेनो हाबानो बिसोरनि माबायाव थांनानै गैला बे नंगौबाबो बे खारग'थारगोन बे न' गोदोराव थांगोन बेनिफ्राय गबोथारगोन नाथाय बेखौ जों चान्स होना हमना लांबाय बेखौ होननानै जोङो पाब्लिकआ दलद थाना बुजिबाय गुबुनाव बिब्दि सानजाहा बेफोरबायदि सानजाहा ससाव बुथारनो हाया मिथिबाय बै जोंनि सानजा आं नामफोरखौ लाबाय थाला बुजिबाय बेफोरबायदि जों खौसे जानांगोन आरो आंखौ मा बुङो दा आङो माला प्रमद बर' सारखौ गाज्रि होनना बुंखो बबे भिडिअ'आव नुदों नोंसोर आं प्रमद बर' सारखौ गाज्रि होननाय नोंसोर एसेबां गन्थं दै हाबनाङा सासे सानै मानसिया बे बिथाङा हाजार बुंखाजोबना लानाय बाथ्राखौसो आं बुंदों आंथ' बुंखागोन जोंथ' बुंखागोन 100% जों बुंगोन मानो बुङा जों बेसां मेगन मिसिबनानै खोनासंबाय थानो जों मेगनखौ खेवनानै एबार बुंनो गोनां जाबाय बाध्य जाबाय मानो होनोब्ला आंखौ सार्थ होनना बुङो हाग्रामानि BPFनि मानसि होनना बुङो आरो आं BPFखौबो बुंगोन मानो बुङा आं दिनै हाग्रामा सारखौ डाइरेक्ट बुङा मानो होनबा बेबो हाग्रामा सारा मोनसे समाव हारिनि सेक्रिफाइस नाङै BTC लाबोनानै जोंनि बर' मा दङमोन BTC गैयै समाव BTC थानासो जोङो BTC लाबोनो हानासो जोंनि बर'आ एसे मोजां जादों बेयाव मा जादों बिथां हाग्रामा सारा मा जादों गावनि सिंनि मानसिफोरखौ कमान्ड कन्ट्रल खालामनो रोङासै बे आरो नोंसोर नाया मानो साबेसे बिल्टिया धोनि जादों रावबो बिल्टिया धोनि जायाखै 50 जन बिल्टिया धोनि जादों खोमा 100 जनाव 50 जना ओरैनो दं दिनैसिमबो अब्ला जाय सैतान बैसोरजों थाफानानै मावदों फैसा गोनां बैसोरसो धोनि जादों बिथाङा कमान्ड कन्ट्रल खालामनो रोङाखै गावनि सिङाव थानाय मानसिखौ दैदेननो रोङाखै माबायदि दैदेननो रोङाखै सोरबा 50 लाखनि खामानि लाबोदो बेनिफ्राय 10 लाखनि मावनानै 40 लाख जानानै उन्दुब्ला थादो फरसुनार गिदिर बायनानै गारि गिदिर बायनानै न' बिल्डिं लुनानै नुद' बेफोरबायदि जादों बिथाङा बेफोर खामानिखौ फिडबेक लानांगौमोन आं नोंनो 50 लाख हरदोंमोन 50 लाखनि खामानिया बोरो नोंना बेसेबां जाखो सासे MCLA सासे चेयारमेननि आन्दाराव खामानिखौ हगारना होदो चेयारमेना जाजोबदो बेखौबो नायबावाखै न' मोनाखै सोरबाया चेयारमेना जाजोबदो MCLA सानदों उनाव जेनखांनायनि उनावसो हौहा आं उमुगनो नों हरदोंमोन न'आनो जामाराखै दस' बैनो कमान्ड कन्ट्रला बुजिबाय कमान्ड कन्ट्रल खालामनो रोङाबा बेफोरबायदि जागोन बेनिखायनो आङो बिथां प्रमद बर' सारखौ मानो बुङो जाहाथे बोरैबा मोनथिफ्लांनानै आंनि बाथ्राया बेनि खोमायाव हाबहैनानै जाहाथे मोजां कमान्ड कन्ट्रल खालामो आं बेखौसो बुङो आं बेखौ मालाबाबो रायाखै गाज्रि भाषाजों बे बुंखाना लानाय बाथ्राखौसो बुंदों बिथाङानो बुंखाजोबो सारि दिनै हाग्रामाखौ नोंसोर नाया मानो निउसाव साना बबेथिं ओंखारो होननानै सोंगोन निउसआ फर एग्जाम्पल बे सानजाथिंल' ओंखारगोन सोनाबाथिं हाबो होनना बुंबावयो साना सानजाथिं ओंखारना सोनाबाथिं हाबो होनना मालाबाबो बुङा बे आरो आंखौ बुङो BPFनि दम होननानै BPFनि दम आंखौ BPFनि मानसिया सिनायानो BPFनि दम दादागिरिफोरखौ नुवाखै नोंसोर बेसेबां धोनि दाम्पार JCB आंनि न'खौ नायथां सगाव बागानफोरा सगाव आदाया बिल्टि जाना थैना थांबाय मा दङ न' दङ ना मा हायाव ओरैनो गोलैना दं हाया दाबो आं जेबो खालामनो हायाखै गथ' गथायखौ दाना माना फरायहोनो हाबाय मिथिबाय सानै हनै बुं अब्ला नोंसोरो बिथां प्रमद बर' सारखौ बुङै थां प्रमद बर' सार नोंथाङा जानला मोनला बाथ्रा बुंना लानानै मिडियायाव सब रेकर्ड जाजोबो मिडियानिया थालांजोबो बेखौ जेम्स मुसाहारि होननाय सासे मानसिया बुंखांबाय दङ होननानै बुङै थां बुजायै थां हायोब्ला थां जों जेबो बुङा जोङो रावखौबो जेबो बुङा गोरोन्थि बाथ्रा बुङाबा जों रावखौबो जेबो बुङा नाथाय जोंनिया सासे मा बुङो साना सानजाथिं ओंखारो सोनाबथिं हाबहैयो बेनिफ्राय अखानायै बेसांबाथा बायदिसिना धरनता बुंजोबना लाङो गावनि दरमाखौबो खोन्थालायलाङो 60,000ल' मोनो 70,000ल' MCLA मोनो होमबा BPFआ मानो एसां धोनि जाखो होनना बुङो होमबा दिनै नोंथाङा गोदोर बुस्थु मावनानै गोदोर न' लुबा नोंथांखौना हिनजावनि नामाव बानाय सोरनि नामाव बानाय मा मिथिगौ जोङो खिन्थु जों हमगोनानो माथो जों बुंगोनानो माथो बेखौ बुजाय थां जों जेबो बुङा जों रावखौबो जेबो बुङा आं रावखौबो जेबो बुङा एसेबां मिसिबना थानो हाला मानसिया जोङो बेसेबां मिसिबबावनो जोङो मिसिब खोनासंबाय बर' हारिनि गाबज्रि होख्राव बुंनायखौ मोनसेबो जाफुङासै मोनसेबो ओंथि गोनां जायासै अब्ला दिनैनि दिनाव जोङो बुंखानांसिगोन उपाय गैला हारिखौ जों बुथारजानो होनो हानाय नंला
अब्ला मानो बुजायना होआखै टपिक गानग्राया हमना लांबा मा खालामनांगौ बेफोरखौ मानो बुजायना होआखै आं मानो बुजायना होनांदो गोदाव सोरावनो आं मानो बुजायना होनांदों गोदोर गोलावफोरासो बुजायनांगौ बुजायना होनांगौ बर'खौ इदि बुथारनो नागिरबा जों मा खालामनांगौ आं बुजायनो गोनां बेयावथ' जेबो माबा गैयामोन गोदोरफोरा बुजायना होयोब्ला जों जेबो बुङा आं गाज्रि बुङाखै आं बिथां प्रमद बर' सारखौ मालाबाबो गाज्रि बुङा जाहाथे बिथां प्रमद बर' सारा आंनि बाथ्राखौ खोनानानै मोजां खामानि मावो गाव बुंना लानायनि सायाव मोजां खामानि मावो आं बेखौसो नागिरो नोंसोर बुजिदोबा आं दा नेक्स्ट भिडिअ लाबोगोन बिथां हाग्रामाया मानो बड'लेण्ड मोना होनोमोन आं नेक्स्ट भिडिअ लाबोगोन आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन जियानो बुङा मानो नोंसोर नोंसोरनि थांखिखौ नोंसोरनि खामानिखौ माव आं बेखौनो बुंनो सानो नोंसोर आंनि थाखाय खामानि मावना आइ आफानि थाखाय खामानि माव खामानिया जेबो खस्थ' गैया खामानिया जेबो गिदिर फिसा गैया मोजाङै खामानि माव मोजाङै फराय गोसो होनानै आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन हाउ दा जस दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ हाग्रामा सारा बड'लेण्डखौ मानो मोना होनना बुङोमोन आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन जय हिन्द